नैबे एम्फौ लाथानै गोथां-गोथांथार मानबायनाय थादों। बे एम्फौ लाथाखौ आङो अनलाजों संनो नागिरदों। सिगांग्रो बे एम्फौ लाथाखौ एवथ्रमनानै लाग्रोनांगौ, गोथाङैनो एवथ्रमनांगौ सुवालासेनो। ओमफ्राय एवथ्रमखांनानै बस'नांगौ। बस'बा संख्रि फानलु थाव आराम हाबो आरो। बेनिखायनो बेखौ आङो एवथ्रमनानै बस'नो नागिरदों। बेखौ थफ्र' बस'बा बेनि सिङाव संख्रि बानलु थावफ्रा आराम हाबो आरो। सोरबा गथायैनोबो संजायो। आं दा बे एम्फौखौ एवनानै लाहैग्रोनोसै। आं माइरंखौ सोमनानै दोनखांखाबाय। दा माइरं सोमखांनायखौ बोखांनानै सुखांनानै दोननोसै। बेनि उनाव बे माइरंनि दैखौ सरग'खांबा देनोसै आरो। एम्फौखौ एवनानै लाहैग्रोनोसै। माइरङा नै आराम रुइथारबाय। नै आं बेखौ दा खेरखायाव सुखांनानै दोननोसै दै सरग'नायनि। बे माइरंखौ आं सुखांखांबाय नै आरामनो। नैबे दैया आराम सरग'नांगौ आरो। आं बेखौ दै सरग'गौमानि एम्फौखौ एवथ्रमनानै बस'नोसै। साराया दुंबाय आंना। एम्फौ लाथाखौ गोथाङैनो एवथ्रमसै। एवथ्रमखांनायनि उनाव बस'नोसै, हरनोसै आङो। सुवा लाबाय एवथ्रमनांगौ दे। ओमफ्राय दा बस'खांनानै आराम सुदो आरो। गोथां गोजाना बेखौ माबाजासे थैजासे एवनांगौ आरामनो। एवखांनानै बस'नानै आराम थैजोब्बाय होमबा एसे। एम्फौआ जाबाय नै, खांसै। एबार खांखांबाय, बस'नानै लानोसै आं। बस'नोसै एम्फौखौ। गुदुंथारना एसे सुहोनोसै र'। बस'बाय आं नै, गुदुंथार। बस'नानै लानोसै आं आरामनो। हास'बाबो जागोनदां र'। सिखाजोंनो हास'नोसै, आखाइजों बस'ख्लायख्लायनाय आराम जायो सिखाजोंसो। बस'खांबाय आं एम्फौ लाथाखौ। दा बस'खांबाय आराम सुनोसै। नै एम्फौ लाथाया बेखौ एवखांबाय बस'खांबाय आरामनो। आराम सुनोसै एबार। 사례도 잘 만나지 않아.
बे एम्फौ लाथाखौ आराम एवथ्रमनानै दै होनोसै आङो दै होनानै ग्लब ग्लब गोदौहोनांगौ नङाबा सोरबा अनखौ उरखांनानैसो ब्र' हरबा गोथाङैसो जानो नांगोन मोनस्लाबनाय नङा बेखायनो एवनानै आराम दै होनानै गोबाव गोदौहोग्रोनांगौ गासिबो बुस्थुफोरखौ रेडि खालामनानै दोनखाबाय आङो एम्फौ लाथाखौ एवैनि सिगां नैबे सामब्राम बानलुखौ आं बारा गोसा होआ दे थाइनैल' होदों नैबे जिरा गुन्दै नैबे सामब्राम गुफुर नैबे मगा दुन्दिया नैबेयो खारै सबाइ खारै साराया आराम दुंखाबाय नै साराया दुंबाय सामब्रामखौ होनानै बांद्राय दुंद्रायबाय अनाबो बाराबासो बारा जायो एम्फौखौ हरनोसै आं एम्फौ लाथाखौ हालदै होनोसै आं हालदै होनोसै हालदैखौ गोनां होनानै लाखानांगौ बे दैया बुरजा होगोन नालाय फिसा जालायबाय आराम फिसा जालायथारबाय दै होनोसै आङो सामब्रामा एसे खामबाय दा अन हरबानो अनखौ देनानै लाखानोसै आङो मोनबाय नै आरामनो हो दाउआबो एबार उरनोसै गोमो जाबाय गोबाव थाहाबनायनि उनाव गोदौबायना बे ग्लब ग्लबनो ओंखायनो गोमो जाबाय नै एबार अन होनोसै अन लायनोसै बे खारदैया सबाइ खारैखाय गोगो जादों आरो दै होनानै दोननाया बांद्राय गोबाव जायाखैमोन होब्रबनायसोमोन बेखायनो बांद्राय गोजा ओंखारथारसै गोजा ओंखारद्रायाबाबो गोबाब आरो बेयो ओमफ्राय आं अन उरनायाव होनोसै बे अनाव उरनोसै
गोदोरखौ गानसै आं गोदोरनिखौ ओमफ्राय बेखौ ओरै खालामसै इयो खारदैया एसेल' जाबाय नालाय दैखौ एसे होदेरनोसै आङो अन उरनायाव आराम ओरैहाय माबानांगौ सिफ्रुनांगौ इयाव लथब जायो अना आराम ओंख्रिया ग्लब ग्लब गोदौबाय नै आरामनो बेखौ अन उरनायखौ हरनोसै आङो हरबाथाय एरबाय थानांगौ दे नङाबा गोदोनानै फिथर जानो नागिरो इयाव एसे थानायखौ मलायनानै हरबाय आं सामब्राम गुफुरा दहाय हरनाया गुफुर थाबायनो आराम गोदौथारबाय आं नैबे दहायनि मस्ला मस्लि आग्लायनायफोरखौ हरनोसै आखाइजोंनो हरनोसै आं सुखानोसै बे सामब्राम गुफुर एसेखौ हरजोबनोसै आं आराम गोदौहाबथोंसै मस्ला मगा दुन्दियाखौ हरखानोसै आं हानांगोन बिदि सेरावसो थायो दा बायदियाव गोराबाथाय दुन्दियाखौ हाफ्लेनोसै आं आरामनो हानानै होबा साबसिन जायो हरनोसै गोथाव मोदोमसिगोन बिराद मगा दुन्दियाथ' मोदोमखायो आरामनो आं संख्रिखौ एसे हरखाबावनोसै साखियाबाबो दहाय एसेल' हरजादोंना दा साखिनानै होफिनसै गोदौबाय थाथ'थोंसै दसे खोबबाबो जायो खोबाबाबो जायो गोदौबाय थाथोंसै दसे आराम खोबनानै दोनथ'नोसै आं दसे मोनबायानोसै जोंना नै अनला ओंख्रि एम्फौ लाथाया साखिनानै लाग्रोनोसै आं साखिनानै संख्रि नाङाबा होफिननांगोन ना बेखायनो साखिग्रोनि आं मगा दुन्दिया गोथाव मोदोमबाय साखिबावगोनसै आं नै गोथावाथ' जाबाय संख्रिया नांबावगौ एसे संख्रि गोनांबासो अनला ओंख्रिया गोथाव जायो हरबावनांगोन नैबो साखिफिनसै एबार एसे मोनबायानो आंना माबाया एम्फौ लाथाजों अनला ओंख्रिया जाब्रेलायसिगोन गोथाव मोनथारबाय ओंख्रिया मोनबाय नै एम्फौ लाथाजों अनलाया गोथाव जाबाय मोदोमबाय बेखौ जाबावनोसै आं